खालि जोंहा भैरबकुन्द ब्लक कमिटिनि दिनै मिटिंमोन। गासै प्राइमारि 13था प्राइमारिखौ लानानै दिनै सांगठनिक दिखाव सावरायलायनाय जादों। बिसेसकरि प्राइमारि कमिटि बहाबा जुदि एसे दुरबल दंब्ला बेखौ मोजाङै रिअर्गानाइज खालामनो रिसाफल खालामनो थाखाय बुंनाय जादों। जेराव जेराव बुथ कमिटि दानाय जायाखै, बुथ कमिटि थाबैनो दानांगौ। आरो बेनिफ्राय सोरबा जुदि गोदान हाबनो फैनाय बेक्तिफोर दंब्ला जोङो थाबैनो बिथांमोनखौ पार्टियाव सोना लानांगौ। एक्टिभलि खामानि मावनो थाखाय खावलायनाय जादों। आरो बयबो खोथा होदों, जिहेतु मोनसे दायो मोनसे बार फैखाबाय, मोनसे ढौ फैखाबाय बिपिएफनि प्रति, दा बेखायनो खामानि मावनाया खोब माने गोब्राब जाला। आरो गासै मेम्बारफ्रा बुंदों जोङो प्राइमारि कमिटिखौ गोख्रों खालामनो हागोन। बुथ कमिटिबो मथा मथि फ्राय 50%सो बारा जाबाय। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन, ओरैबायदि जों आसा खालामदों। आरो बिराद खस्थ' खालामदों, आरो खस्थ' खालामनायनि फिथाइ हिसाबै जों बेखौ नुनो मोनदों। दिनै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा बिसेसकरि उदालगुरि जिल्लानि खोथाखौ आं बुंगोन। उदालगुरि जिल्लायाव जोंहा 4 ब्लक दङ, 4 बिटिसि समस्ति दं। प्रत्येक समस्तियाव जों गिदिंगासिनो दं, मबिलाइजेसन टिम खालामना होदों। आरो बयबो गावबा गाव खामानि दायथ' लानानै खामानिखौ मावदों। आरो बेखायनो दिनै बिपिएफनि प्रति मोजां मोननाय सापर्ट खालामनाया बांनायनिफ्राय बांसिनबाय थादों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव आरो बांसिन साबसिन जागोन। आरो माने बेनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि मोनसे गिदिर एडभान्टेज। खारन बिटिसि बिसायख'थिनि सिगाङाव बिसेसकरि इउपिपिएल आरो बिजेपिनि जाय दैदेनगिरि बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्राफोर बुंदोंमोन जे बिटिआर रेकर्डनि जुगेदि बिराद मोजां मोजां जों खामानि मावनो हागोन, बिटिआर रेकर्डनि क्लसफोरा बिराद मोजां मोजां, बिराद इनफ्रास्ट्राकचार जागोन, माने गोबां अनुस्थान प्रतिষ্ঠাनफोर फैगोन, बेबायदि बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनै 3 बोसोर जाबाय, बे 3 बोसोराव बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै। बेखौ इतिमধ্যे बिटिसिनि रायजो राजाफ्रा नुबाय। आरो बेखायनो बिथांमोननि सायाव मोनसे फोथायनाय गैयि जाबाय। आरो माने बिटिआर रेकर्डआ जे एसे नंखाय, बिथांमोना मावनो हायाखै आरो इयुनावबो मावनो हानाय नङा, बेखौ नुखाजोब्बाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बेखायनो बिथांमोननि सायाव मोनसे फोथायनाय गैलिया, आस्थाबो गैलिया। दा बेखायनो बिथांमोना बिकल्प हिसाबै बिपिएफ राजनिति हान्जाखौनो सानना लाखाबाय। आरो मानो होनब्ला 15 बोसोर हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ जाबोबाय। आरो बै समाव बिथांनि मावनाय, बिथांनि जिथु नेतृत्व होनाय, बेखौ रायजोफ्रा दा उपलब्धि खालामदों। आरो माने बिथाङा जि क्षमताखौ लानानै लामा बानायबाय, दालां बानायबाय, गोबां इनस्टिटिउसन जेनेबा मेडिकेल कलेजानो जा, इन्जिनियारिं कलेजानो जा, सिआइटियानो जा, इउनिभारसिटि, गोबां बिथाङा लाबोबाय। आरो माने लामा मावबाय, दालां मावबाय, बेफोरखौ दायो नुहुरजोबदों। आरो माने बिथांमोनाथ' 3 बोसोर जेबो मावनो हायाखै। बेखायनो रायजो राजाफ्रा दा बुंनो हमबाय जे हाग्रामा महिलारियानो मोजां खामानि मावदोंमोन, गोबां जौगानाय खामानि मावदोंमोन। आरो बिसेसकरि गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनि गेजेराव मोनसे सान्थि सम्प्रिति माने खौसेथिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा लाबोनो हादोंमोन। आरो दा बे खोथाया सैथो। आरो बिथांमोना बिसायख'थिनि सिगाङाव मोनसे बिराद परिबर्तन लाबोगोन होनना बुंदोंमोन, माने न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, महिला आत्महाय गुटफोरनो बिथांमोना आर्थिक अनुदान होगोन होनना बुंदोंमोन, 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन। दा बेफोरखौ बिथांमोना मोनसेबो माने मावनो हायाखै। आरो माने बेखायनो रायजो राजाफ्रा एकदम नाराज जाखाबाय, बिथांमोना मावनाय नङा, खालामनो हानाय नङा, बिथांमोना मिसलिया, बे खोथाया प्रमान जाबाय। आरो माने दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव आस्था आरो बिसासा गैलिया। बिपिएफनि सायावनो बिसोरो बिथांमोना फोथायनाया जाखाबाय आरो नुखाबाय बिपिएफ राजनिति हान्जायासो मोजां खामानि मावो, भबिसतआव बिथांमोनानो मावगोन आरो बिथांमोननो थानायानो मोजां होननानै सानदों। आरो बिथांमोना जोंजोंबो गोबां माने इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना जुगाजुग खालामबाय थादों जे बिथांमोना माने इउपिपिएलनि प्रति मोनसे फोथायनाया गैखाला, जे गावसोरनि दैदेनगिरिफोरानो माने खामानि मावनो हायाखै जेब्ला बिथांमोननो थानानै मा लाब। नुबाय बिथांमोना खालि बाथ्राल' बुङो, मोनसेबो मोजां खामानि मावनो हाया। दा बेखायनो बिथांमोननि दैदेनगिरिफोराबो जोंजोंबो जुगाजुग खालामबाय थादों जे जोंनि इउपिपिएलनि लिडारफ्रा खामानि मावग्रा मानसि नङा, बिथांमोना मावनो हाया, थगायसुलासो बिसोरो, बेखायनो जों बिथांमोनजों थालिया, नोंथांमोनजों जों थागोन ओरै होननानै बिथांमोना बुंदों। आरो thank you sir.